बेसे लायो नों हरसे बा खनसेयाव बेसे लानो लायलाङा नों माने नों खालामदों नों माखौनो फ्रियावनो मोनगोन गुन्दा लाजिनोबो रोङा मा एसेबां गावजों हिंसा जागोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकआव माखासे क्रिएटरफोर जोंनि बर' आइजो गथ' सासे सानैनि बिमा स' बिथांमोननि रिल्स भिडिअ फट' आपल'ड खालामनायाव जोंनि माखासे हौवा माहारिया अनलि साफा सानै स' बिसोरो बिथांमोननि रिल्स भिडिअ फट'फ्राव गाज्रि कमेन्ट हरदों जाहैबाय आरो बे कमेन्टआ मा फरायनानै दिन्थिदों आब'सो होनगोन ना बाजैसो होनगोन सासे गथ'नि बिमा जागोन बियो हाबा जानायब्ला नाथाय बिथांनि रिल्सआव मा कमेन्ट हरदों जाहैबाय हरसेयाव नों बेसे लागोन फाननायनि बाथ्रा आरो बायनायनि बाथ्रा बेवहाय बेरखांदों स' रायजोफोरा आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे बिथांमोननि जे फानलाय बायलाय आरो आइजोफोरनि जे सेक्सनि रिलेशनशिपनि बाथ्रा स' नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना खोनासंलांदो आरो नायलांदो। बेसे लायो नों हरसे बा खनसेयाव अर्जुन बसुमतारीनो नायदो गुन्दादा प्रफाइलाथ' नोंखा बेसे लानो लायलाङा नों माने नों खालामदों नों माखौनो फ्रियावनो मोनगोन गुन्दा लाजिनोबो रोङा मा एसेबां गावजों हिंसा जाखो दायो नायनो हाला बे माखासे मानसिफोरखौ मासिबां हिंसा गावजों गावनो मालाय जाथियानो माथो एफा हिंसा गैया बिदि मालाय भिडिअ बानायबाय थायो नोंसोरलाय गावजों गाव मासिबां हिंसा जालायबाय थायो लाजिनो रोङैखौ नों माखौनो खालामदो नोङो बोरमा साला लाजिनो रोङो नों मानाव फ्रियाव मोनगोन फैसा नाङा थाखा नाङा एथ' बिदि कमेन्ट हरनाङा दा लाजिनो सोलों गाव गावखौनो मिथिबाय दा गुबुनफोरखौ नुवा नोंसोरो माबायदि गावजोंबो जेबो हिंसायानो गैया मालाय बिसिबां भिडिअ बानायो बिसिबां माबायो नोंसोर एसे एनै भिडिअखौनो मासिबां हिंसा आयौ बेबायदियाव मारै जौगालांनो हानो सोर फाग्ला जौगानो हाया मिथिबाय दा लाजिनो रोङो साला रायराय बाहाय आंखौ सासे मानसिया गाज्रि रावै बुंहरदों आंनो गोबां लाइक होदों कमेन्ट होदों कमेन्टआ आंनिया 2000नि सायाव जादों आंनि कमेन्टआ ओमफ्राय बेयाव सासेल' मानसि आंखौ गाज्रि रावै बुंदों गासैबो 2000 जननि मानसिफ्रा आंखौ गासैबो मोजां मोनजोबदों गासैबो आंखौ अनदों गासैबो आंखौ गोहो होदों माने आं दुखु जानायखौ नुनानै आंखौ अनदों आंखौ बोर होदों थांनानै थानो आंखौ गोहो होदों थुलुंगा होदों फोरोंदों गियान होदों सासेल' मानसि आंखौ गाज्रि राव बुंदों बे मानसिनि सायाव बुंनो सानदों आरोना आं फंनैसो बाथ्रा नै बे मानसिया आखिम इसवारि बिथाङा इदि कमेन्ट हरदो आरो माने बुंथावजाया आरो कमेन्टआ जाय सोदोबखौ जाय वार्डखौ जोङो बाहायथावा आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आंखौ बुंहरदों आरोना फाननानै जा होननानै थाब माहाजोन जागोन बेफोरबायदि ससेखौथ' बुंथ'ला जों बुंनो हाया नोंस्रा बिनानावफोर दंना गैया बेबायदि मालायनि दुखु जानायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हादों जुदि गावनि बिमा गावनि बिनानाव बिब'फोरखौ बेफोरबायदि सोरबा बुङोब्ला बियो माबायदि मोनगोन मालायनि दुखुआव बेफोरबायदि बुंनाङा जायहा जायो बेहासो मिथियो नालाय नोंहाबो जाबा नोंसो मिथिगोन दुखुआ बयनियावबो थायो बेखौ बयबो मिथिगो खिन्थु मालायनि न'खरनि सोलिनायखौ रावबो मिथिया बिनिया बेलेग बैनिया बेलेग गासिनियाबो बेलेग सबनियाबो एखे जाजोबा जोङो जुदि इमान जोङो खस्थ' खालामनानै फरायबोबाय इसिबां देरबोबाय जोङो जुदि जों इफोरबायदि गाज्रि आखलनि मोनबा जोङो मालाबानो गाज्रि लाइनाव थांनानै मालाबानो दोखो सोरदोबा हमजानाय बुजानाय बेफोरबायदिसो जासिगौमोन जोङो दिनैसिम जोङो मोनजायाखैबाबो जों इमान गोरिबनि फिसाबाबो जोंनि गोसोआ इमान लेथ्रा नङा जोङो हाजिरा मावनानैबाबो जाबोदों जोङो हाजिरा मावनानैबाबो फरायदों जोङो थार टुपार लानानैबाबो जों फरायबोदों आंखौ इफोरबायदि लेथ्रा रावै आंखौ लेथ्रा गियान होनाङा नोङो आंखौल' नङा नोंनि बिमा बिफा जायखिजाया बिनानावफोर सिख्ला मानसि जिखुनु बेफोरबायदि रावखौबो थिननोबो नाङा आंखौबो थिननाङा मिथिबाय जोङो इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनायमोनब्ला माब्लाबानो जोंनि जिउआ सिलिंखार जालांसिगौमोन
जोंदो दिनै सोर दोङो जों माबा मोनसे बेमार आजार जाबाबो जोंखौ नायफैग्रा रावबो गैया जोंनि फारसे रावबो आखाइ गैया जुदि जों इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनानै सोरजोंबा हमजाफ्लांनायमोनबा बुजाफ्लांनायमोनबा जों दालागै जों इफोरबायदिनो जालांसिगौमोन जों सिलिंखार जालांसिगौमोन दालासे हाबायानो जागौमोन बा मायाबानो जागौमोन दिनै जोङो मालायनियाव न' लिरनांगो बन सिननांगो माइरं जावनाय बायदिसिना बाला थिखांनाय सब खामानिखौनो दैज्लां दिनाव माइ गायनाय सब खामानिखौनो जोङो मावनानै जोङो दिनै एसे मोनगौबा गाबोन एसे मोनगौबा जों खस्थ' खालामनानैसो जाबोदों नोङो रावखौबो बेफोरबायदि गियान होनाङा किसुमान सिख्लाफोराबो दोङो इदिनो जाग्रा फालांगि खालामनानै जाग्रा सिख्लाफोर दङ नालाय इफोरबायदि खालामनो जेबो गोनांथि गैया जोंबायदि मावनानै जायोब्ला जोंबायदि खस्थ' खालामनानै जानो हायोबा इफोरबायदि गाज्रि लाइनाव थांनानै मालायदो सोंखारि जानो मालायदो बुंजानो गोनां जेबो दरखारानो गैया जोंबायदि मावनानै जानो हायोबा आरो मा नाम मोनलाय इनिया नामखौ बावगारबाय आङो माबायाव होना होगोन स्क्रिनाव बेफोरबायदि एसेबां बुरजा मानसिफोरनि गेजेराव बे सासेल' मानसि आंखौ गाज्रि बुंहरदो गाज्रिया सोरबा बुंदो हौवा मोनैनि गाबदो मादो आं इफोरखौ बाजाया खिन्थु आंखौ बेफोरबायदि लेथ्रा ओरैबायदि लेथ्रा इफोरबायदि फाखा बुंनाङा आंखौ जोङो गावबा गावनि आथिं आखाइ दं जों खस्थ' खालामनानैसो जादो जों रावनिबो खहा जानायखौ लुगैया जोंबो मालायदो खहा खालामजानो बायो जोंबो गासैबो मोजां जानांगो बेफोरबायदि लेथ्रा गियान होनाङा रावखौबो ससियेल मिडियायाव बुंनो गोसो गैयामोन आं खिन्थु मालाबाबो इफोरबायदि दा बुंफिनथो होननानै आं नोंनि सायावनो भिडिअ लाबोनाय जाबाय आरो सोरबा खासे मा नाममोन आं इखौ बारा गोसोआव गैला आंखौ कनजिताजों रुजुदों कनजिता बायदि भाइरेल जानो लुगैदो नामा कनजिता बायदि आरे कनजिता आब'आबोथ' सासे मानसिसो इयाबोथ' लाइफ दं मालायखौ एसां इनसेल खालामनानै माबाबाय थानो दरखार गैया इया मालाय गावनि लामाजों थांदों आं आंनि लामाजों थांदों आंनि लाइफजों इनि लाइफजोंथ' मालाबाबो एखे जानो हायाना इयाबो दिनै मोनसे मावनानै जादो आंहाबो मोनसे मावनानै जादो आं इखौबो गाज्रि बुंनो थाङा इयाबो मोनसे गावनि माइन्ददो गावनि गोसोदो साननानै खामानि मावदों ससियेल मिडियायाव ओंखारदों आंथ' इदि बायदि ओंखारनानै देखायाखै फैलानाबो मोसाना देखायाखै आं बारा बुंनो गोसो गैला आरो आंखौ इफोरबायदि लेथ्रा फाखा बुंहरनांला रावबो जा एसे दुखु जादों इसे मिन्थिगौ रावनिबो लाइफनि सलिनायखौ रावबो मिन्थिया आंखौ दिनैनिफ्राय इदि बुंनांला गोजोन्थों अब्ला मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय जोंनि फेसबुकआव क्रिएटर मावग्रा बर' आइजो बा सासे सानैनि बिमा बिथांमोननि कमेन्टनि रिप्लाइ होनाय नाथाय आं बेखौसो बुंगोन कमेन्टखौ जोंनि हौवा माहारिया 100आव सानैसोल' हरग्रा दं नाथाय सानैसो हरनायनि जायगायाव बिथांमोना भिडिअ कन्टेन्ट लाबोनानै 100आव 80%खौ नुहैयो नाथाय बेयो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय दा रायजोफोर नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों बिजिरनानै फोरमायहरदो बिसोरनि बागै आरो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' रायजो राजा लोगो नोंथांमोन